जों पालायलायमोनि ताय अमनो मानिलायमोनि असालो जतनो आनि खाने हामजाकमा ताय सिबा याफरो ताय आनि सावक्राना आनि खुलुमा याफरो ताय तेव हामाय मारो तिनी TSFनि सिनि नेता भाइस प्रेसिडेंट सिनि प्रभात बबो अजरावो मानजा फैकिया ताय अरबो मानजा फैकिया दैसा मुंखुरनि चेयरमैन सिनि ताखौ सुकुमार ताय मानजा फैकिया अ जामपुरनि सिनि भाइस प्रेसिडेंट ताय चेयरमैन सिनि ताखौ सचिन ताय ताखौ समेत गायतो सदनो आनि खाने हामजाकमा खुलुमा याफरो जों तिनि सिनि जे सिनसा अकरा सिनि तामसाय सिनि यंसं सिनि बुफा संग्र ताय सिनि काका संग्र अमो हायख्लायि सभा ख्लायि तिनि तिउजे सिनि संसावै साये नंया ख्लायि बर' आफ्रो बुयिनोबो थांगा हाय लता बायतिनिया वासन सलिसि बरक तैनुबो ताबो बसाव तांनि दरो अबो हायख्ला आं आफ्रो सेराय बरं मासिमो नोंखो बरक साव आयं जों अ तिउजेस नि जों संसाय फैमानि अबनो कासे सिनि जबा जों बुयिनोबो थांगोन जों बुयि लता बायतिनिया जों वासन सलै तैनुं नायने बर' आफ्रो साव तांगे हिके आबुनि कासे प्रमाण ब आफ्रो साव जों गोबां मा पार्टी खलाया गोबां मा दल खलाया आहेफोनो जों अ पार्टी खलायफैफोनो जों बु बिथिनो रुइ जों सिनि रुगि हामनो हनै जोंनाय माने सिनि रुगि हामनानै कुनु करै हिसाव एकमात्र बरं बेरायनाय माने बुखांबलायलानि आबो जों मानो बिथि हिसाव बआफोरबो गा आ जे आ कक सानाय ब संनाय बाक्सा करकिया जों बबागानो लगिरिनानै नांगौ बबागानो जों लगिरिवै जे बिनि दागि मा जों मानिनानै नांगौ बसिनि बागै तामनाय आबनो जों वान्सना नांगौ साना थानो बिदि ताबो बबागानि ककनो खानायनिया ब आगियो बर दं ताबो दा ब आनि बर किमिसि आमा हाय गोबां बर दङो आं आमा हाय बर को बखनानि मुसुङो अबो हाय वाम सुगेवै फाइदि सुंजो तलो खानसांनि मानखा हगाय सिनि अ ग्रेटा पिपलेन जों तेलो काहन दतेनो मानाय हिनि जों वाम सुगो ओंगा सुगा आबा आं सिनि नु सिनि नगा आजुनि दङै बनिया आं सिनि थाङै बनिया जतनि फानो नांगो जों बिफ्रासा बुकुम बारा हिनजाकनाय मुया सानाय साखै सानाय हिनजाकनाय जों जतलो थांजाङा नांगौ जों गोसा कुफर ताहिनि निनि आनि ताहिनि जतोसे एक जतोसे समान बुबागाले बतिनि बिनि तामो सानाय न अबक दं बिनि कोनो सानाय न अबक खुरै बरानसाकनि माइख्लायसे बिनि सामानि माइरां बया बबो खसायसेया नै साबनि बागै तिनि बुबांसा गावो तकसा बुंमानि हायके सिरिगि बुंमानि नायखना आबनो किसावन सुगिनायदि अ तक सातानो बुबांसा सिरिगि बुंना नां ओंका आबनो नरो यासाकनाय ने तामुबो निनि हा आनि याफा दङना दङो आनि यागन दङना दङो ने आवान सुकमा बायनिया हायबानो सिनि बडि शट सिनि से ओला दङै सिनि बुसा फयते गोबां न फाय दङो आबनो जों माहा नाङनो आबनो बागैनो जों दिनि ताबो हेतो जों आं ताबो दाबेनो कारि मानाय एकमात्र बबाग्रासे आबनो बबाग्रासेও ताबो बुसकानो सिनि पन्चायत इलेक्शन नाय अ पन्चायत इलेक्शन माने पड़ो जत पन्चायत और जीडी फैगे हंगाय अ पन्चायत नि नेता चेयरमैन मेंबर जत बड़ क्लास से दियो आपसे ब फाट खाइनि हिसाब